गबिन्द बिथां साराबो बिटिसिनि चिफ जागोन नामा रायजोफोर देग्लाय सोर जामारगोन माखासे खोथा आं खौराङाव फोरमायगोन आरो दायो आं सासे एक्टरनि न'आव थांनो नागिरगासिनो दङ बेनि सिगां गबिन्द सारा मा फोरमायदों नायग्रोनि बिपिएफ आरो इउपिपिएलनि गेजेराव गोरोबलायनायनि बाथ्राया जाबाय बे मोननै दोलोनि दैदेनगिरिफोरनि एराधारा जिथु मन'भाब मोननै राजखान्थि हान्जाया गोरोबलायनाय खामानि मावनांगौबा बे राजखान्थिनि हान्जानि जिथु नीति आरो आदब बेथ' एसे फाराग थाखायो खिन्थु फाराग थाब्लाबो बबेखौबा गारनानै बबेखौबा नाजावनाय बे मोनसे मेन्टेलिटिया दैदेनगिरिफोरा थानांगोन बेबायदि थायोबासो जों बे रिजनेल पार्टियानो जा नेसनेल पार्टियानो जा पार्टिफोरनि गेजेराव गोरोबलायनाय खामानि मावनो हायो दा जों नुदों बेखे बिपिएफ आरो इउपिपिएलआथ' खोब गोदान पार्टि खिन्थु बिपिएफआ जथेस्थ' गोजाम पार्टि जाबाय दा थांनाय समफ्राव जों इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा बिपिएफनि दैदेनगिरिफोर सावरायनाय नुदों जे बिपिएफनि दैदेनगिरि हिसाबै हाग्रामा महिलारिया बे माखौबा गारनानै माखौबा नाजावनाय बे पलिसिखौ खुनुदिन गनाया बिथाङा गावनो चिफ जानो मोननांगौ गावनो बिटिसिनि दैदेनगिरि जानो मोननांगौ बाखिबो गावनि सिङाव थानांगौ बे मन'भाबजों खोथाफोरखौ बुंनो नागिरा बेनिखायनो बे मोननै जेब्लाहालागै हाग्रामा महिलारिया बिपिएफनि लिडार हिसाबै थागोन मुरब्बी हिसाबै थागोन अब्लाहालागै इउपिपिएल आरो बिपिएफनि गेजेराव गोरोबलायनाय खुनुदिन फैनाय नङा आरो ज' खामानि मावनो हानाय परिबेख फैनाय जोबथारनाय मोनसे सोंलु सारिदुवाराव थागिबि बर' सुबुंखौ होखारनायनि मोनसे नटिस बे स्टेट गभर्नमेन्टनि मोनसे षड़यन्त्र इतिमধ্যে सारिदुवार ओनसोलनि रायजो राजाफोरनो फरेस्ट भिलेज हिसाबै रिकगनाइज होबाय आरो हानि कागज पत्र होबाय बे हिसाबै एभिक्सन खालामनायनि बाथ्रा गैया बेखौ हयथ' किसुमान एसे सेल्फिश मन'भाबनि अफिसारफ्रा बा फरेस्ट डाइलार्स एक्टखौ जायफ्रा मोजाङै स्टाडि खालामाखै आरो हयथ' किसुमान स्टाडि खालामनोबाबो पलिटिकेलि मटिभेटेड इन्टेनसन लानानै एभिक्सन अर्डार होनो हागौ बे खिन्थु साक्सेसफुल जानो हाया आरो बिथांमोनखौ एभिक्सन खालाममारोबा बिनि फिथाइया बिनि रिजाल्टआ मोजां जानाय नङा बेयो अरायबो जोंनि गेजेराव असान्थि लाबोगोन दावराव दावसि लाबोगोन आरो सरकारा जुदि दावराव दावसिखौ लुबैदोंबा खालामथो एभिक्सन बिनि खिन्थु फिथाइया मोजां जानाय नङा खौरांखौ नोंथांमोना नुबाय दायो आं थांगोन डिमासा एक्टरनियाव बिनिफ्राय फ्लाइ जाखांनानै जेब्ला लेन्ड जायो